खुलुमबाय लोगोफोर नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 10 आगस्ट आरोबाव सा 21 एनएलएफबि केडेरफोरा गसाइगावनि सिङाव थानाय पर्बत जरानि सिङिमारि हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोबावबाय, मेन स्ट्रीमाव फैबावबाय। थांनाय 22 जुलाइआव सा 23 एनएलएफबि केडेरफोरा एमबाथाजों लोगोसे अदालगुरियाव सिजफायाराव फैदोंमोन। बेबायदिनो 8 आगस्ट खालि कक्राझारनि सिङाव थानाय जाहारबारि हाग्रानि गेजेरजों सा 32 एनएलएफबि केडेरफोरा फैदोंमोन आरोबाव माखासे फैबावदों। पृथ्वीराज नारायण मेसआ बुंनाय बादिब्ला माखासे थाबोनाय केडारफोरा 15 आगस्टनि सिगां नङाबा 15 आगस्टनि उनाव सफैगोन बिथांमोना। पृथ्वीराज नारायण मेसआ ओरैबायदि बुंनो नाजादों, ओरैबायदि मोनसे इंगित होनो नाजादों बिथाङा बुंनायनि गेजेरजों, सोरखारजों जि सावरायनाय सोलिबाय थादों माखासे डिमान्डखौ लानानै बिटिआर एकर्डनि बादियै, बै डिमान्डफोरा मोनसे नांगौ बायदि मोजां लामाजों थांगासिनो दं बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो बिनिखायनो एनएलएफबिआबो बे सावरायनाया गोजोन लामाजों थांथों होननानै बिथांमोना बेबायदि मेन स्ट्रीमाव फैदों। बिथांमोना गोरोन्थियावनो बेबायदि हाग्रायाव थांफिनदोंमोन बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। जायखियानो जाया मानो आसाम सरकारजों सावरायनाया जोबोर मोजाङैनो सोलिबायदों बेबायदि बिथाङा बुंदों। बिथाङा ओरैबायदि मोनसे बाथ्रा होनदों, सरकारा आगोनसे जुदि आवगायोबा, स्टेप मोनसे जुदि आवगायोबा एनएलएफबिआ स्टेप मोननै आवगायगोन। बेनिफ्राय जों बेखौनो बुजियोदि एनएलएफबिआ फुल्लि आबुङै माने गोजोन थासारिखौ नागिरदों। बिटिआर ओनसोलाव, बर'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारिखौ नागिरदों। बे बाथ्राखौ जों बुजिनो हायो। नोंथांमोना मा सानो आं मिथिया, नाथाय बेयो शान्तिनि मोनसे जोबोर मोजां नेरसोन होननानै आं बुंगोन। पृथ्वीराज नारायण मेसआ ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंनो नाजादों, बेखौ आंनि बायदि बुंनि। दिनैसिम सासेबो बर' सुबुङा बर'लेण्ड नाङा होनाखै, बा रावबो बर' सुबुङा गावनि गोरबोनिफ्राय बर'लेण्डखौ नाङा, आलादा रायजो बर'लेण्डखौ नाङा बेबायदिखौ खोमोराखै गोरबोनिफ्राय। थामहिनबा दिनैसिम गासैबो बर' सुबुङानो बर'लेण्डखौ हास्थायो। बर'लेण्ड मिन्स आलादा रायजो बर'लेण्ड, बेखौ हास्थायो। आरो आंबो सासे बर' सुबुं हिसाबै बेखौनो हास्थायो, जेराव गासैबो बर' सुबुंफोरनि थाखाय समान न्याय थागोन, गासैबो नांनाय बादि शान्तिया थागोन, मोनथाया थागोन। दिनै आं सासे ट्राइबेल सुबुं हिसाबै, बर' सुबुं हिसाबै मोनसे बाथ्रा बुंगोन, जोंनि बर' सुबुंफोरा गोजोन हास्थायग्रा नङाब्ला एनएलएफबि केडेरफोरा दिनै बेबायदि गोजोन थासारियाव फैनाय नङामोन। बिथांमोना थारैनो खुद्रिनानै आरोबाव गोबां माने जंगलावनो थाबोगौमोन। बिथांमोना दिनै बुजिदों गोजोन थासारिखौ हाथियारजों लाबोनो हाया गासै समावनो। समजों लोगोसे गोरोबनानै माब्लाबा जोङो डेम'क्रेटिक भाबैबो थांनांगोन। जों माब्लाबा माखासेखौ एंगारनोबो नांगोन, माखासेखौ आवगायनोबो नांगोन, बा माखासेखौ जोङो सिगांनानै सेनोबो गोनां जानो हायो बेबायदि बिथांमोना दिन्थिदों। स' एनएलएफबि बिथांमोना बेबायदि मोनसे जौगालु साननायखौ दिन्थिनायखौ आं धन्यबाद होयो। बिथांमोना आरोबाव सारेन्डार खालामबावाखै, बिथांमोना सिज फायारावसो फैबावदो, बेबो मोनसे जोबोद बाख्नायथाव होननानै आं सानगोन। आरो एमबाथा बिथाङा बुंनाय बादिनो दिनै सासे सानै बेबायदि एनएलएफबि केडारफोरा माने मेन स्ट्रीमाव फैगासिनो दं। स' बेखौ जोंनि आसाम सरकारा नुनानै जुदि बर'फोरनि थासारिखौ जुदि मावफुंनो बा गोख्रै मावफुंनो जुदि गोसो होआबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन। दा आसाम सरकारनि आखायावसो जे बिटिआर एकर्ड बादियै जा दफाफोराव लिरनाय दं बेखौ जेन समजों लोगोसे थाबैनो मावफुंलांनो नाजायो। स' जोंनि बर'नि हाथियार लाग्रा हानजाफोराथ' थाबैनो फोथायो, आरो फोथायनानै दिनै आसाम सरकारखौ फोथायनानै, चिफ मिनिस्टारखौ फोथायनानै दिनै बेबायदि मेन स्ट्रीमाव फैफिनजोब्बाय। स' बेखौ नुनानै जोंनि आसाम सरकारा मा मावो मिथिया, অসম চৰকাৰে কি কৰে মই নাজানো। আমি ভাবোঁ অসম চৰকাৰে আমাৰ যিটো দাবী, বিটিআৰ চুক্তিত যিখিনি কথা লিখা আছে, বিটিআৰ চুক্তিত যিখিনি কথা আছে, যিখিনি দাবী আছিল, সেই দাবীবোৰ যেন সোনকালে, অতি সোনকালে সলভ কৰি দিয়ে যেন, এইটোকে মই অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিম। আৰু আমাৰ যিমান বড়ো ভাইসকল আছে তেওঁলোকে অসম চৰকাৰক সেই কথাটো লৈ অনুৰোধ কৰাটো বহুতে প্ৰয়োজন বুলি মই এতিয়া ভাবোঁ। एनएलएफबि बिथांमोननि बेबायदि गोजोन खामानिखौ नुनानै जोंनि आसाम सरकार, भारत सरकारा जुदि नांगौ बादि समाव जुदि खामानिखौ मावाबा बेथ' जोबोर इनाय खालामनाय जागोन होननानै आं सानो। स' आसाम सरकारा जेन माबा मोनसे स्टेप लायो बेखौनो आं आसा खालामबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनबाय। आरो जुदि नलेज मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम। आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै
अलखौबो थुनो दाबाव स' थेंक इउ बाय बाय